आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मानगोनां आफादगिरि बिथाङा मैया क'क्राझाराव फैनानै जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारनि सायाव गोबां बेबायदि माखासे तथ्यबिहीन माखासे एलिगेशनखौ बिथाङा लाबोदों। गिबियावनो आङो बिथांखौ इउपिपिएलनि जानानै आङो बिथांखौ गोख्रों रावजों आङो सोंखारियो। बिथाङा जे माखासे एलिगेशनफोरखौ लाबोदों बियो माने खुनु मोनसे बेवहाय तथ्य गैया। कंग्रेसआथ' गोजानाव दोनबाव गावनो दिनै सासे बियो बिक्तिहीन माने गावनि बिटि गैयै सासे नेता बियो। दिनै बेबादि मानसिया दिनै क'क्राझाराव फैनानै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ जे बिथाङा बुंदों जे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समाव मानगोनां प्रमद बर' सारा डिभाइड आसाम 50-50 होननानै स्ल'गान होबोदोंमोन। दिनै सरकाराव बा खुंथायाव फैनानै डिभाइड मानि 50-50 खालामफैबाय। बेबादि मोनसे जे गाज्रि एलिगेशनखौ लाबोदों बे जोबोद सोंखारि जाथाव। डिभाइड आसाम 50-50 स्ल'गाना दिनै प्रमद बर' सारनिल' नङामोन। बे डिभाइड आसाम 50-50 स्ल'गाना सारा बर' जाथिनिनो स्ल'गान। जे स्ल'गानखौ लानानै बर' हारिया हारिनि थैनाय थांनायखौ लानानै आन्दालन खालामबोदों आरो बे आन्दालननि गेजेरजोंनो जोङो बिएसि मोनदों। बिएसिनि उनाव जोङो बिटिसि मोनदों। बिटिसिनि उनाव जोङो बिटिआर मोननो हादों। दिनै जोङो जे बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनबाय बेयाव कंग्रेसनि जेबो बिहोमा गैया। दिनै जों बिटिसि मोनदों बिटिआर मोनदों बे गासैबो जोङो बिजेपिनिफ्रायसो मोनदों। दिनै कंग्रेसनि जे आफादगिरि जे एपिसिसिनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङा बा बिथांमोननि पार्टिया मा बिहोमा दं बर' जाथिनि थाखाय? खालि बर' जाथिनि थाखायल' नङा, खुनु मोनसे हारि माहारिनि थाखाय कंग्रेसआ मोजां खामानि मावबोआखै। जायनि थाखाय दिनै बिथांमोना आसामाव थेर बेथेर जानानै दङ। आसामावल' नङा सारा भारतआवनो बिथांमोना थेर बेथेर जानानै दङ। आरो जोङो बिथाङा जे माखासे बाथ्राफोरखौ बुंबावदों जे माने बड'लेण्ड बिदोंमोन दिनै लेन्डखौहाय बहाबा दिल्ली मुम्बाइ बेंगलराव हा बायदों माबा बायदों होननानै बिथाङा जे बुंदों बिथाङा प्रुफ होदों, प्रमाण होदों। जुदि प्रमद बर' सारा बा इउपिपिएल दोलोनि सोरबा नेताफ्रा जुदि दिल्लीयाव बेंगलराव हा बायदोंबा बिथाङा प्रमाण होदों। आरो जुदि प्रमाण होनो हायाबा जोङो बिथांनि सायाव जोङो डिफेमेशन केस होगोन आरो जोङो लिगेल एक्शन माखासे जोङो बेबायदि सहाय लानो गोनां जागोन। आरो जोङो बे मिडियानि गेजेरजों खावलायो जाहाथे माने बिथां क्षमा बियो मानगोनां प्रमद बर' सारनि सायाव जे एलिगेशन लाबोनाय आरो बेयो सारनि सायावल' नङा सारा जोंनि बिटिसिआव रायजो जानाय रायजो राजाफोरनि सायावनो मोनसे बिथाङा जे बेबायदि मोनसे गाज्रि रोखोमनि एलिगेशन लाबोदों जोङो बिथांखौ गोख्रों रावजों जोङो सोंखारियो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 910154
7892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।